आंनि गामसा बिरखारलांबाय बारनाय बारहुंखाजों भाई मारो मुझे मारो माखासे भिउस माखासे साबस्क्राइबार आरो लोगोसेनो माखासे फेमास जानायनि थाखायनो बिदि मावबाय नङा होमबा खिन्थु मोनसे खोथा बे भिडिअ बानायबाय थानाय समाव जुदि बिमाजों नुसनजानायमोनब्ला हासिबजों जारि जाबायमोन नोङो आरो थखनजोंथ' होख्लाबजाखाबायमोन नोङो खिन्थु मोनसे खोथा बिदि समावनो बिदि बिमाजों हिसि जानायाव खारै मायावबा नांहैनांगौबा गेब्रुबा हले डाक्टाराबो होफिननो हानाय नङा दे तो बेफोरखौ नायनानै एसे मिथिनो मोनबाय आरोना आजिखालि जोंना सिख्लाफ्राबो एसे जौगाबाय गोदो सेंग्राफ्राल' ससियेल मिडियायाव नांलायोमोन दानिया सिख्लाफ्राबो नांलायजेननो रोंहांबाय एसे डेभलप जानाय बायदि नुदों ने मोजां तो बरायबाय तो गिबियावनो नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेलआवनो मिथिखाबायानो जोंनाव माने ससियेल मिडियायाव ओरैबायदि ट्रेन्ड फैयो बबेबा मोजां बबेबा गाज्रि सायख'ना लानांगौआ नोंनि आरो नङा होमबा तो नोंथांमोना दाख्लैहाय नुखादोंमोन ना जेम्स बिथांखौ दाख्लैहाय फोथैदोंमोन माखासे मेमार्सफ्रा एबारना फोथैलायबाय नै मिस्टार लाउदुमखौसो फोथैलायबाय खिन्थु नोंथांमोना मालाबा सासेजों बारना सौजानोबो हागौ आरो लोगोसे सोरजोंबा बारनानै जोजानोबो हागौ बड़ा हरामी हो बेटा नङा बे खोथानिफ्राय मिथिनो मोनो जे मिमारफ्रालाय मा गेमस्ट्रिखौ बिराद गोसोथारो नामा माने सानैबो थैजोबबा हामसिगौ जों मोननायनि होननानैसो खायदा बोराय बाहायदों नामा नोंसोरलाय तो जेखियानो जाया मानो आं बे समाव दाख्लैबो बुंखादोंआनो जे सोरबा सासे मानसिखौ जुदि फोथैबाय होननानै डिक्लेयार होबा बिथाङाबो लासिं सिं जायो आरोना बे डिक्लेयार होनाय बायदि जायो नङा होमबा माला सोनानै बालायना दोननाय माने फोथैनाय बायदि जायो आरो लोगोसेनो बेयो आयेननि नोजोरजों नायोब्ला मोनसे आयेननि बेरेखा एबा बेयो मोनसे आयेननि थाखाय बेयो मोनसे क्राइम आरोना तो जुदि बिथांमोना जुदि गोसो जायोबा नोंथांमोनखौ केस होनो हागोन केस होनानै आरो लोगोसेनो नोंथांमोना जेलावबो थांनांनो हानाय आरो नङाबा फाइनफोर बुहुत नांनो हानाय आरोना तो जिखियानो जाया बे बेलायाव मानोथो बिदि बुंबाय थाखो जायखौ मावनाङा होननानै बुंदों पाब्लिकफ्रा गासिबो जाय मोजां नङा बेखौनो मावसोमदों बे मोखां दोनखुमा मावनायाव इन्टारेस्ट दङ आंबो मिथिगौ खिन्थु नोंसोरखौ नागिरनो बारा टाइम नाङा बैखौ नुदोंमोन ना मैथाजों ना गोराना पेपार लालायलायनानैसो फरायनो गोनां जादोंमोन बिदि जाजोबगोन नोंसोरबो तो बास बेखौ बेयावनो दोनदो थोदो दानिया जोङो माखासे ओंख्रि संनायनि ट्रेन्ड नायनोसै नै अमा संलायबाय आंहा अमाजों आलु Oh my god आखौथो दुगा फागा देखायो नों आदा नोंनि गार्लफ्रेन्डआ आं बादि संनो रोंखाया कौन है ये लोग कहाँ से आते हैं महरखौ नायना लाब गैया जों बायदि गोथाव संनो रोंनायखौ ला मिथिबाय सेंग्राफोर माखौहाय जों संसिला जोबखायो बुजिबायना सेंग्राफोर ना बुजियाखै तो बिदिब्ला जों सेंग्राफोरनिखौ नायनोसैलाय जोंना सेंग्रा बिथांफोरा एबा सेंग्रा हान्जाफ्रा मा होनो बिदिब्ला थौ मा खौथो दुगि फागि देखायबायो नोंजारौ नोंनि बयफ्रेन्डआ जों बायदि संनो रोंखाया रोङा जिउल'सो लोंनो रोंगौ नोंनि बयफ्रेन्डआ नानिया मोखांफोर देखायनायमोनबा खम फेमास जासिगौमोन बे दाहालागै तो दानिया जोङो मोनसे नुदों आरोना फेसबुकनि गेजेरजों गोबाङानो माने सोरबाया एन्टारटेनमेन्टनि थाखाय लादों सोरबाया माने सिरियासलिबो लादों माने माबा ओंखारलांनो नागिरदों तो बेनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन जे नाय नैबे मोनसे पस्टखौ बयबो शेयार खालामनाय नुनो मोनदों सोरबायनोबा फैनानै सोरबा बाक्सानिया जागोन आरोना उदालगुरिखौ जकिंफोरबो नानाय आं मिथिया खिन्थु सिरियासबा ना हामालै बिदि नङा होमबा जोङो बुंगोरबा उदालगुरिनि जानानै बाक्साखौ एदावना लायोबा बाक्साया दाय जागोन नङा होमबा जुदि बबेबा गुबुन डिस्ट्रिक्टखौ जुदि टारगेट खालामनानै बुंबाथ' दाय जागोन स' ओमफ्राय बेखौ डेटखौ नायोबा जुननिसो आरोना जुन जुलाइ आगष्ट दायो आगष्ट हाबबायानो नङा होमबा थ' मास मोनसे जालायखांबाय बे बाथ्राया थांखांबाय बेखौ नांलायनानै जेबो लाब गैया आरो लोगोसेनो आं गोबां सेंग्राफोरखौबो हाबस'नाय नुदों आरोना गाज्रि राव होनानै थ' आं बेखौनो बुंनो लुगैयो बे मोनसे ससियेल मिडिया थ' बेफोराव माने नोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बेफोरनाव गासिबो थागोन स' ससियेल मिडियाखौ ससियेल मिडियानि बायदि बाहायनो नाजाबानो जाबाय नङा होमबा
थ' जुदि इन्टारटेनमेन्ट बाथ' नांलायबाय थानो हायो जेबो नङा होमबा आंनि गामसा बिरखारलांबाय बारनाय बारहुंखाजों सिङावथ' आङो जेबो गानाखै आदै बांद्राय देखायबाय थानाङा बेफोरबायदि नङाब्ला आइजो हान्जाजों दांजागोनलै नोङो गेग्रेबजोबलायलायनाय जाबाय माबा मोनसे खालामनांसिगोन खालामनांगौमोन हास'लाय दुखुनांसिगोन क्या बात है बिदि होननानै सोलोंनाङा रायजोफोर बोरैबाबो दे थास' बिलाइआथ' आथा थाखायो नोंथांमोना मिथिगौ बोरैबाथियै गसरनानै बोरैबा नांहैगोन मायावबा दाया आंनि नङा नोंथांमोना मिथिखादो खुरबाबो खुरख'लायनो हानाय नङा नोंसोरो स' बास दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान भिडिअखौ साबस्क्राइब खालाम